रलिं सरकारजोंनो जों दङ जुदि गैयाबा जुदि दस्रा पार्टी फैबा जों बेजोंबो थागोन रायजोफ्रा थागोन ना थाया बेखौ दिनैहाय 2005 सननिफ्राय जेरैबायदि जोङो बे हालामावनो बे गोबोरखि हालामावनो जोङो दिनै संसार जानो होननानै फैबाय दिनै जोङो बे मोनथायखौ मोननांगौ जोङो दिनैसो बे साननैसोनि गेजेराव जों औवालेबनि खोथाखौ जों बेखौ रायजो राजानिसिम जों मानिनो हाया जों जेरै सिगाङाव एफआरसि दङमोन बे एफआरसिनो दिनै थानांगौ आरो खौसे जेरै मावलांदोंमोन जेरै खस्थ' खालामफादोंमोन दिनै फैजेननाय गाजेननाय थाजेननायनिफ्राय दिनै आं मावबोफानो मोनदों नायबोफादोंमोनबो दिनै माखासे समाव जोङो सरकारनि मानसिफ्रा बेयाव थानो मोना होननानै जोंखौहाय सोरखौबा हौवाफोरखौ बुलायलांदों जोंनि हौवायाबो बुजादों दा बे समावहाय जोङो बेखौ गियालासिनो जोङो दिनै थानानै सौसिबोबाय जों इसिबां बोसोर जाबाय दिनैहाय 25 बोसोरसिम जों जानो थांगासिनो दङ दा बिनि थाखायनो जों आगारनो हाया दा नैबे मोनसे खोथाखौ आं बुंबावनो सानदों जोंहा गोजौनि सरकारा दानि जिथु सोलिबाय थानाय सरकार दिनै बिथांमोनहा नैबे मास मोनसेनि गेजेराव जुदि जोंनि गोरबो हालामाव जुदि जोंखौ न्याय होफैयोबा बा जोंखौ अनसुंथाइ होफैयोबा जोंनि जिथु जानांगौ खामानि बे खामानिखौ दिनै अननानै जुदि जोंनो मावनानै होफैबा जोङो बे बिथांमोनजोंनो दासिमबो सापर्ट दङ दिनै जोंनि गोरबो हालामाव मोनसे खोथाया जाहैबाय फारसेथिं औवालेब हाबनाय फारसेथिं औवालेब हाबि नै बिनि खोथा लानानै जोंनि पाब्लिकआ दिनै बुजिलायैयाव दिनै दाङाबाजि जाबाय दिनै बे दाङाबाजिखौ आंनि साननायाव जानो मोनामोन आरो जानो नाङामोन जोङो सानदों सिगाङावहाय जयैनो खौसे मावनानै जोङो मोजाङै मोजां थालांनानै जोङो बिनि गोजोन संसारखौ जों लाबोगोन होननानै जोंनि दैदेनगिरिफ्राबो खोथा होखानाय दङमोन दिनै खुनु बेहाय खावमा खावसा जानायनि बाथ्रा गैया बेयाव दा बेखौ आं खावलायनो सानदों दानि जिथु जोंजों पाब्लिक दिनैहाय गामि मोनब्रैया दिनै जोंनिया औवालेब हाबाखै होननानै दिनै सरकारनि मानसिखौ लिंहरनानै हा सुदों बेबो बिथांमोननिसिम बन्द जानांगौ नङाबा दिनैहाय जोंनि बे संसार जानायाव गुबुंले सोमजिबाय थागोन बिथांमोननिसिमबो आं खावलायदों बर्डार होबोखानाय दङ बे बर्डारनिफ्राय जागोन होननानै बिथांमोननिफ्राय खोथा मोनखानाय दङ दिनैहाय जानोसै लागायावसो जोंनि पाब्लिक मानसिफ्राबो औवालेब हाबनाय आरो औवालेब हाबि खालामनायाव जों बेयाव गोजोननाय मोनाखै बिथांमोनखौ जोङो दिनैसिमबो खावलायदों जोंजों ज' जाफिननानै मोजां रायलायनांगौ आरो बेबायदि मालाबाबो दाङाबाजि जानो मोना मैयानि समाव समायसाखौ सोर लाबोखो बे बिथांमोनहानो हा सुनो सरकारनि मानसिखौ लिंहरग्रोनानै जोंनि माखासे पाब्लिकफ्रा नुनानै बुंदों जों समान थाखा फैसा हरदोंमोन जों दिनैहाय बिखानि थैखौ दै खालामनानै थाखा फैसा थाइसेबाबो थाइनैबाबो जों हरदोंमोन दिनै मानो आलदा जुदा जानो मोनखो होननानै जोंनि माखासे समाजनि मानसिया ओंखारबोनाय जादों ओंखारबोनायावहाय बेबायदिनो दाङाबाजिया जालायनो मोनबाय दाङाबाजि जालायनायनि गेजेराव मैयाहाय समादान खालामबाय दसे समादान खालामनायनि गेजेरजों बुंलायलायनाय जाबाय बिथांमोनहाबो गाबोन ज' जानांगौ जोंबो ज' जानांगौ बिनि गेजेराव जों रायलायलायनानै समायसाखौ समादान खालामगोन दिनैया जों मा खोनानो मोनबावबाय आं एसे सिगाङाव सफैयाखै बे बुलायलायनाय समाव दिनैया बिसिनिया जमा दंखायो बे जमानि गेजेराव हयथ' जोंनियाबो मिटिं जासिगोन खोमा होननानै बे फिल्डआव जमा जालायनाय हिसाबै थांदोंमोन बे थांनायनि गेजेराव गावसोरहा उन सिगां मा खोथा बुंलायनाय जाखो बिनि गेजेराव दाङाबाजि जादों होननानै खोनानो मोनदों खिन्थु बेफोरो मालाबाबो जानो हानाय नङा दिनै जोंबो बर' हारिनि फिसासो बर' हारिजों हारिनो बेबायदि जायोबा जों गुबुन हारिजों मिनिजानाय जागोन आरो जुदि बिथांमोना जोंखौ नायफैयालासिनो जुदि दस्रा सरकार बा दस्रा अन्न दानि इलेक्सनाव पार्टिया जुदि फैनानै जोंखौ अनसायफैयोबा बेजोंबो जों थागोन दा रायजोफ्रा बेखौ गोसोआव ला जुदि जोंखौ अनोबा जों बे दानि रलिं सरकारजोंनो जों दङ जुदि गैयाबा जुदि दस्रा पार्टी फैबा जों बेजोंबो थागोन रायजोफ्रा थागोन ना थाया बेखौ